guys, finally berai थांसै जोङो sama kan सालायग्राबो लिंहरबाय आं भिडिअ बानायनायाव उसुबिदा जायोना एसे नोंथांमोना नायनो हागोन सालायग्राखौबो नायनो नुदो guys दा फैसा जोङो नोंथांमोना नायलांखागोन ओमफ्राय दा खिन्थाखौला नङाबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो बरिं मोनगोन ना दा सफैबाय नायदो नोंथांमोनहा Barna, boro subscribe खालामदा barna, ओमफ्राय like खालामदो भिडिअखौ ओमफ्राय share खालामदो अननानै आरोना बरो guys, sudah mau barang ayo tuh beli nama nih petrol pump to 20 taka sensi lang sih muna mo na ini serga free hangat dong guys finally guys जेराव फैदोंमोन दा सफैबाय आरोना बे जायगायावहाय नोंथांमोनहा नायनो हागोन
देखायग्रा दा गिदिर साबादि बेखौनो दामना बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनोबा जोबोद गोजोननाय मोनो आरोना गोसोखौहाय